हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों जे जोङो मिथिगौ बयबो जे लकडाउनखौ बारायनाय जाबाय आरो बे लकडाउन बारायनायानो माबायदि रोखोमनि जाखो बेनिनो मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना हायोब्ला बे भिडिअखौ जेसेबां हायो नोंथांमोननि जे ससियेल मिडिया फेसबुक ग्रुप WhatsApp ग्रुप जेरावबो बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। जोङो मिथिगौ जे इन्टारनेशनेल लकडाउन दिनैसिम जोंनि भारत हादर आरो गासै हादरावनो सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनै जोंनि भारत हादरावबो दिनै आरोबाव लकडाउनखौ बारायबावनायनि खौराङा जोंनि गेजेराव नुजाफैदों। बेनिनो बे लकडाउनाव मारै जागोन माबे खुलिगोन माबे खुलिनाय नङा माब्लानिफ्राय खुलिगोन माब्लानिफ्राय खुलिया बेनि गासै माखासे आपडेटफोरखौ आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। दा बेयाव जोङो नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन जे आनलक 1 हाइलाइट्स होननानै बुंदों जे बे लकडाउननि मुंखौ आनलक 1 होननानै बेवहाय मुं होनायखौ जोङो नुनो मोनदों। बेखौ फेस वाइसै माबालांनाय जागोन जे बाहायलांनाय जागोन जोङो बेखौ नुनो मोनदों। बेवहाय नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय फेस 1 होननानै बुंदों। फेस 1आ माब्लानिफ्राय जागोन जे 8 जुननिफ्राय जागोन 2020 जे 2020 8 जुननिफ्राय बियो इमप्लिमेन्ट जागोन होननानै जोङो बुंनो हायो। जे बेवहाय मा एलाउड जागोन जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे एलाउडआवहाय रिलिजियास प्लेसेस प्लेस अफ वर्शिप फर पाब्लिक होननानै बुंदों। जेरै बेवहाय जोङो बेवहाय बुंनो हायो जे मन्दिर मस्जिद गिर्जा बेफोरावहाय खुलुमनायनि माखासे सिबिनायनि बे खाबुखौ बे समाव मोनसिगोन खिन्थु दानिफ्राय नङा दे 8 जुननिफ्रायसो जागोन होननानै जोङो बेखौ मिथिनो मोन्दों। बेवहाय नोंथांमोना बेखौ नोजोर होनो गोनां आरो मा एलाउड खालामनाय जाबावगोन होननानै बुंदों बेवहाय जे 8 तारिखनिफ्राय जे बेवहाय हटेल रेस्टुरेन्टस आदार हस्पिटालिटि सार्भिसेस जेरै हटेल बायदि बेबायदिनो हस्पिटालिटिनि माखासे सार्भिसेस बेखौबो 8 जुननिफ्राय बेखौ एलाउड खालामगोन होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। आरो एलाउड खालामबावगोन मा शपिं मलफोरखौबो 8 तारिखनिफ्राय बेवहाय एलाउड खालामगोन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। दा बेवहाय नोंथांमोना लोगोसे नायफानो हागोन फेस 2आव टु बि डिसाइडेड इन जुलाइ होननानै बुंदों। जुलाइआवसो बेखौ डिसाइड खालामनाय जागोन होननानै बुंदों जे नैबे दहायनिया जों जेखौ नायदों जे बेयो जुनावनो जागोन जुनावनो इमप्लिमेन्ट जागोन 8 तारिखनिफ्राय आरो नैबे फेस 2आ जाहैबाय मा जागोननो जे फेस 2 टु बि डिसाइडेड इन जुलाइ होननानै बुंदों। जुलाइआवसो बेखौ डिसिसन लानाय जागोन। डिसिसन पस्ट कनसालटेसन होननानै बुंदों जे स्कुल कलेज एडुकेसन ट्रेनिं कचिं इनस्टिटिउसन बेफोरनि सायाव दासिमबो बेवहाय जेबो रोखोमनि डिसिसन जायाखै। बेखौ उनावसो खुलिगोन खुलिया माबायदि खालामनाय जागोन बेखौ माखासे स्टेट एबा इउटिसफोरजोंहाय डिसकासन खालामनायनि गेजेरजों कनसालटेसन खालामनायनि गेजेरजोंसो बेनि सायाव डिसिसन लागोन होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। दा बेयाव फेस नाम्बार 3 जागोन। फेस नाम्बार 3आव माबायदि जागोननो जे डेट टु बि डिसाइडेड होननानै बुंदों। बेयावहाय डेटखौ माब्लानिफ्राय होनाय जागोन बेवहाय दासिमबो डिसाइड जायाखै। डेटखौ डिसाइड खालामगासिनो होननानैहाय जोङो बेवहाय मिथिनो मोन्दों। जे बेयाव मा एलाउड जानो हागौ जे एलाउड जागोन बेवहाय इन्टारनेशनेल एयार ट्रेभेल विथ एक्सेपसन्स होननानै बुंदों। मेट्र' रेलफ्रा बेवहाय एलाउड जानो हागौ। ओमफ्राय मा एलाउड खालामगोन बेवहाय सिनेमा हल जिम सुइमिं पुल्स एन्टारटेनमेन्ट पार्क थियेटार बार अडिट'रियाम एसेम्बलि हल्स एन्ड सिमिलार प्लेसेस बेबादि जायगाफ्रा बेवहाय बै फेस 3आवहाय बेबादि मोनहैनो हासिगौनि सम्भावनाखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों। बे फेस 3नि जों दहाय नायबोनाया जाबाय फेस 1। फेस 1आ 8 तारिखनिफ्राय जागोन आं बेखौ अलरेडि क्लियार खालामना होखाबाय नोंथांमोननि थाखाय। आरो फेस 2आ जाहैबाय टु बि डिसाइडेड इन जुलाइ होननानै बुंदों। जुलाइआवसो डिसाइड खालामनाय जागोन फेस 2खौ आरो फेस 3खौ डेट टु बि डिसाइडेड डेट दासिमबो थिग जायाखै। बेखौ जोङो उनावसो मोनथिनो मोनसिगोन। आरो बेवहाय मा एलाउड जागोन आंथ' अलरेडि बुंनानै होखाबाय जे सिनेमा हल जिम सुइमिं पुल बेफोर गासैबो जाहैजोबनो हासिगौ होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोन्दों। आरो एलाउड जागोन बेवहाय ससियेल पलिटिकेल स्पर्ट्स एन्टारटेनमेन्ट एकाडेमिक कालचार रिलिजियास फांसन्स एन्ड आदार लार्ज कंग्रेगेसन बेफोर गासिबो बेवहाय फेस 3आवहाय एलाउड जाहैनो हागौ। आरो बेवहाय नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाहैबाय कार्फिउ जे बेवहाय कार्फिउ जागोन जे मालानिफ्राय जे 9टानिफ्राय 5टा फुंसिम कार्फिउ जागोन। मोनानि 9टानिफ्राय फुंनि 5टासिम अल इन्डिया एक्सेप्ट फर एसेन्सियेल सार्भिसेस होननानै बुंदों। जे गोनांथार माखासे सार्भिसेसफोरनि थाखायल' माबागोन मा होननानै बुंदों जे खुला जागोन एबा पारमिटेड होननानै बुंदों। नाथायब्ला हले गासैबोनि थाखाय मा जागोननो जे कार्फिउ
कारफिउ जागोन जे बेयो 8 थारिखनिफ्रायनो जागोन आरो बेयो जाबाय थानो हागौ। दा बेवहाय लकडाउन माब्लासिम होननानै बुंदों बेहा लकडाउन टिल जुन 30 सिम जागोन दानिया लकडाउन टिल जुन 30 सिम जोङो बेबायदि नुनो मोननाय जादों। दा बेवहाय एलाउड जागोन अनलि एसेन्शियेल सार्भिसेस होननानै बुंदों। बाफार जन्स मे बी आइडेन्टिफाइड अराउन्ड कन्टेनमेन्ट जन ओमफ्राय मुभमेन्ट अफ गुड्स एन्ड पिपल होननानै बुंदों जे बेवहाय मानसि आरो मुवा बेसादफोरखौ माबायदि लांलाय लाबोलाय खालामगोन थांलाय फैलाय खालामनो हागोन होननानै बुंदों। एलाउड इन्टारस्टेट एन्ड इन्ट्रास्टेट मुभमेन्ट अफ गुड्स एन्ड पिपल नो पास नेसेसारि होननानै बुंदों। नैबे एबारनि लकडाउननि समाव जे मा होनदों बे स्टेटनिफ्राय बै स्टेट एबा बे डिस्ट्रिक्टनिफ्राय बै डिस्ट्रिक्ट थांनायनि जेबो पास नांनाय नङा होननानै बुंदों। नो पास नेसेसारि होननानै बुंदों आरो मुवा लांलाय लाबोलायफोरखौबो बेवहाय पास नांनाय नङा होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। आरो भालनेरेबल पार्सन रेस्ट्रिक्टेड मुभमेन्ट जायफोर माने एबभ 65 इयार्स आरो उन्दै गथ'फोर 10 बोसोरनि उन्दै आरो प्रेगनेन्ट वुमेन बिसोरखौ न'निफ्राय ओंखारनो होआखै। खुब मेडिकेल पारपसनि अनगायै बिथांमोनखौ जे बायजोआव ओंखारनो होआखै, न'आवनो थानो होदों। जे गथ'फोर आरो बेबायदिनो प्रेगनेन्ट वुमेन आरो बैसो गोनां जायफ्रा एकदमबारे बोराय बैसो जाबाय जायनि थैनायनि अनजिमाया बांसिन जाहैबाय बेबायदि मानसिफोरखौ बायजोआव ओंखारनो होआखै, बिसोरखौ न'आवनो थानो होदों। नाथायब्ला हले मुलिनि पारपसावब्ला बिथांमोनखौ ओंखारहोनाय जागोन होननानै बुंदों। आदार डाइरेक्टिभ्स माखासे बिथोनफोर दङ बेवहाय। रेकमेन्डेड इउज अफ आरोग्य सेतु एप खौ बयखौबो बाहायनो थाखाय खावलायनाय जादों। जे डाइरेक्टिभ होनाय जादों। आरो मेन्डेटरि होननानै बुंदों। इउज अफ फेस मास्क कभार बेफोरखौ जोङो गानथारनांगोन होननानै बुंदों जोङो, जाहाथे गुबुनाव गोसारनायनिफ्राय जोङो सांग्रां जानो हायो एबा गोसार जानायनिफ्राय जों सांग्रां जानो हायो। आरो मेन्डेटरि होननानै बुंदों जे ससियेल डिस्टेन्सिं जोङो 6 फिट खमावबो नट मोर देन 5 कास्टमार एट ए टाइम इन ए शप, माने दखानावहाय मोनसे टाइमावनो माने साबानि बांसिन बेवहाय गेदारिं जानो मोननाय नङा, जमा जानो मोननाय नङा, बेखौ जोङो मिन्थिनो मोननाय जादों। आरो लिमिटेड होननानै बुंदों जे मा रोखोमनि लिमिटेड जागोन बेवहाय। लार्ज पाब्लिक गेदारिं मेरेज मेक्सिमाम 50 गेस्ट, फिउनेरेल मेक्सिमाम 20 पिपल होननानै बुंदों। जे बेबायदिनो माखासे हाबा हुखाफोराव 50 जननि बांसिन आलासि लिंहरनो मोननाय नङा। बेबायदिनो बायदि फोरबो फिउनेरेलफोरावबो बेबायदिनो 20 जननि बारा लिंहरनो मोननाय जानो मोननाय नङा, बेबायदि जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। ओमफ्राय प्रहिबिटेड बेवहाय माखासे माना खालामदों, जे बादा होनाय दङ बेवहाय। स्पिटिं होननानै बुंदों जे मुजुदै गारनाय, कनजाम्पसन अफ पान, गुटखा, लिकर, टाबाकु इन पाब्लिक प्लेसफोरावहाय बेफोरखौ जोङो खुदै मुजुनो मोननाय नङा, गुटखा जानो मोननाय नङा, बेबादिफोरखौ जोङो खालामनो मोननाय नङा होननानै जोङो बेवहाय मोन्थिनो मोननाय जादों। इनकारेजमेन्ट होदों बेवहाय माखासे नैबे लकडाउनावहाय जे वार्क फ्रम हम, स्टेगियारिं अफ बिजनेस आवार्स होननानै बुंदों। जे हायोब्ला जेसेबां हायो माने न'निफ्राय जोंनो खामानि मावनो होदों आरो जोङो बेबायदि नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि नै एबारनि लकडाउन आनलक 1 होननानै बुंदों। जे माने एबारनिफ्राय खुलिजेनबाय, माखासे सिगाङावथ' एसे गोरासिनमोन नालाय, एबारनिफ्राय एसे गुरैसिन खालामबाय, नेक्स्टआव एसे गुरैसिन खालामगोन आरो नेक्स्टआव एसे गुरैसिन खालामगोन, बेबायदिनो माने आनलक जालांबाय थागोन आरो बेनिखायनो बेखौ आनलक 1 नाम होनाय जादों। स' जोङो बेबायदि नुनो मोनबाय जे नैबे एबारनि लकडाउनाव मा खुलिगोन मा खुलिया, अब्ला जोङो गासैखौबो मिन्थिनो मोनबाय। स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ नोंथांमोना हानायमानि शेयार खालामदो नोंथांमोननि लोगोफोरनो, जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासैबो आपडेटखौ लानो हायो आरो सांग्रां जानो हायो। स' लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।